माहारियारि मानास हाग्रामायाव 1 एप्रिलनिफ्राय 3 एप्रिलसिम आसामनि थसेल' गं गोनां गान्दाखौ साननाय जागोन। एप्रिल दाननि 1 निफ्राय 3 अक्ट'सिम माहारियारि मानास हाग्रामायाव आसामनि नायल' जाल' थसेल' गं गोनां गान्दाखौ साननाय हाबाफारि लादों। सानथामनि थाखाय बन्द थागोन माहारियारि मानास हाग्रामायाव हाबनाय दरखंआ दावबायारिफोरनि थाखाय। आसाम नाङै आसामनि माहारियारि हाग्रामाफोराव आसामाव मोननो थांनाय थसेल' गं गोनां गान्दाखौ साननाया जागायबाय। बेबायदिनो माहारियारि मानास हाग्रामायावबो फैगौ 1 एप्रिलनिफ्राय 3 एप्रिलहालागै बे गान्दा साननाय हाबाफारिखौ लानाय जादों। बे गान्दानि साननाय समाव माहारियारि मानास हाग्रामायाव दावबायारिफोरनि थाखाय 1 निफ्राय 3 एप्रिलसिम सानथाम बन्द थागोन होनना बुंदों मानास टाइगार प्रजेक्टनि फिल्ड डाइरेक्टर वैभव सिंह माथुरा। मख'नो गोनांदि थांनाय बोसोरनि साननायाव गासै 48 मा गान्दा साननानै मोन्दोंमोन आरो बे बोसोराव गान्दानि सानखोखौ बांगोन होननानै फोरमायदों बाहुबारि हाग्रा बिफाननि रेन्जार बाबुल ब्रह्मआ। माहारियारि मानास हाग्रामायाव माखासे गान्दा गोदानै जोनोम मोनबावदों। बेखायनो गान्दानि अनजिमाया बारा जागोनखौ मिथिहोदों आरो दा मानासनि मोनथामबो रेन्जआवनो बे थसेल' गं गोनां गान्दाखौ साननाय हाबाफारिनि थाखाय साखाफारा जागासिनो। एक्चुअली অল আসাম বেচিছতে ৰাইন' চেঞ্চাছটো চলি আছে। সেইমতে আমাৰ মানাসৰটো 1 তাৰিখৰ পৰা 3 তাৰিখৰ ভিতৰত পৰিছে আৰু সেইমতে আমাৰ চিঠি ইছ্যু হৈছে অলৰেডি। আমি জীপ চাফাৰীকো জনাইছোঁ আৰু আপোনালোকক আজি জনাওঁ 1 তাৰিখৰ পৰা 3 তাৰিখলৈ আমাৰ মানাসৰ ৰাইন' চেঞ্চাছ আৰম্ভ হ'ব আৰু তাৰ কাৰণে আমি পৰ্যটকৰ কাৰণে বন্ধ ৰখাৰ কাৰণে আমাৰ অফিচৰ পৰা এটা অৰ্ডাৰ ওলাইছে আৰু তাৰ মাজতে আৰু এটা কথা কৈছে, এটা একচুৱেলি আমাৰ এটা টাৰ্গেট আছে। যিহেতু আমাৰ এটা গড়ৰ পৰিমাণটো খুব এটা নাই, সীমিত। আমি আমাৰ এটা এছেছমেণ্ট কৰাই আছে সিমানখিনি গড় থাকিব লাগে। যদি 1 তাৰিখ বা 2 তাৰিখৰ ভিতৰতে যদি আমি সেইখিনি বস্তুটো পাই যাওঁ তেতিয়াহ'লে আমি 3 তাৰিখলৈ বাট নাচাই কিনে তাৰ আগতে খোলা এটা চান্স আছে আৰু এইটো সম্ভৱ হ'ব। কাৰণ আগতকৈ গণনাৰ টেকনিকবিলাকো সলনি হৈছে, আধুনিক পদ্ধতিত গণনা হ'ব। বৰ্তমান যেনেকৈ বাঘ গণনা কেমেৰা ট্ৰেপত থ্ৰুদি হৈ আছে, বৰ্তমান আমাৰ লাইন ট্ৰেঞ্জেক্ট কিবা কিবি এনেকৈ মিলাই কিনে এইবিলাক কৰা হ'ব। গতিকে আশা কৰোঁ ৰাইজৰ সুবিধাৰ কাৰণে যাতে আমি সোনকালে শেষ কৰিব পাৰোঁ। লাষ্ট আমাৰ যোনটো চেঞ্চাছ সেইমতে আমি পাইছিলোঁ, আমাৰ এটা এছেছমেণ্ট মতে 48টা থাকিব লাগে, কিন্তু এইবাৰো কেইটামান পোৱালি হৈছে আৰু ৰিচেণ্ট 4-5 দিনমান আগতে আৰু এটা পোৱালি পাইছোঁ। আৰু বেছি নহয়, আমাৰ পহু ফিল্ডৰ ওচৰতে পাইছে আৰু আজিও নিৰীক্ষণ কৰি আহিছে, পোৱালিটো সুস্থ হৈ আছে। बिटिआर हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 68थि भारत रत्न लकप्रिय गपिनाथ बरदलै ट्रफी जोलुर बादायलायनाय। बे बादायलायनायखौ गिबि खेबनि थाखाय बिटिआरनि सिङाव थानाय चिरां जिल्लायाव सोलिफुबाय थानाय मार्च दाननि गेजेराव खुंफुंनाय जागोन। गुवाहाटी स्पर्ट्स एसोसिएशन इन एसोसिएशन विथ सुबुंथि फाउन्डेशननि बानजायनायाव देग्लाय चिरां थाइखाजरानि राइन' क्लाब गेलेग्रा फोथाराव 2022 इं 25 मार्चनिफ्राय जागायनानै 30 मार्चसिम जोबथा बादायलायनाय जागोन। गासै 4 गेदेर जोलुर क्लाबफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। बे गेदेर जोलुर क्लाबफोरनि मुंफोरानो जाबाय नर्थ इस्ट इउनाइटेड FC, इउनाइटेड चिरां दुवार FC, शिलं लाजं FC आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार। बादायलायनायनि सम खाना होखानाय बादियै 25 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड FC आरो इउनाइटेड चिरां दुवार FC, 26 मार्च खालि शिलं लाजं FC आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार, 27 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड FC आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार, 28 मार्च खालि इउनाइटेड चिरां दुवार FC आरो शिलं लाजं FC, 29 मार्च खालि आसाम रेजिमेन्टेल सेन्टार आरो इउनाइटेड चिरां दुवार FC, 30 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड FC आरो शिलं लाजं FC नि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। जानो थांनाय बे बादायलायनायनि टिकेटखौ दानिफ्रायनो टिकेट काउन्टाराव होनाय जाबाय। नायनो गोसो गुदुं एबा जोलुर बादायलायनायखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा थाबैनो टिकेटनि थाखाय 9547461257 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन एबा बुकिं खालामहरनो हागोन।